भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोंनि बे टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि डक्टर बाचिराम बर' नयंआव जोङो हरखाबै जों थुबुर जादों। जे जोङो थुबुर जानायनि जाहोना जाहैबाय जे थांनाय जिथु 20 आरो 22 खालाराव असम सरकारा जा माने माइनस दिहुननो हादों, माइनस आरो माने अर्डार दिहुनदों आरो बे अर्डारखौ मैयासो जों मिथिनाय बायदिब्ला आसाम सरकारनि केबिनेट मन्त्रि बिफानाव बेखौ पास खालामबोदों आरो बेनि गेजेरजों जोङो नुना मोन्दों जे जोंनि बर' हारिनि बर' बिजोंनि मोनसे जोबोद खैफोद बा अलखद लाना फैदों आरो बेनो जाहैबाय जे असम सरकारा बुंदों आरोबाव खुनु माने भेन्सार फरायसालिफोरखौ बिथांमोना मा खालामलिया प्रभिन्सियेलाइज खालामदा आरो बे जोबोद दुखुनांथाव मोनसे बाथ्रा जे गोबां माने फरायसाफोरखौ जायगानि गोनांथि बायदियै रायजो राजाया गावनि थाखा खरसा खालामनानै रायजो राजाया रां खांनानै खेन्दा खांनानै फरायसाफोरखौ गायसनदोंमोन गोबां खस्थ' खालामनानै आरो बे फरायसाफोरखौ आसाम सरकारा गावनो आरो सेबाया पारमिसन होदों रिकगनाइज खालामदों बेफोर फरायसाफोरखौ दिनै बिथांमोना माने मा खालामना बुंदों प्रभिन्सियेलाइज खालामना बुंदों। बे बाथ्रायाव जोङो माने बर' थुनलाइ आफादनि जानानै जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोबोरै माने दुखु फोरमायदों आरो बेखौ माने जोङो सरकारनि बे माबाखौ दिखांना लानांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। गुदि फरायसालिनि थाखो 3निफ्राय गोजौ फरायसालिनि 12 थाखोसिम मा खालामनायदों बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंलिस बिजोङाव खालामगोन, इंलिस बिजोंनि खालामगोन आरो बेखौ गोनांथि जायोब्ला फोरोंगिरिफोरखौ माने इंलिस माने माबोरै फोरोंनांगौ बेखौ ट्रेनिं होनानै मागोन होनना बुंदों आरो जायफ्रा बेखौ बे खामानिखौ मावफुंनो हाया बेफोरबायदि फोरोंगिरिफोरखौ माने गावनि खामानिनिफ्राय बिथांमोनखौ मा खालामगोन आजिरा होगोन बा बिथांमोनखौ रिटायारमेन्ट भलन्टारि रिटायारमेन्ट होगोन होनना बुंदों। दा बेफोरबायदि बाथ्रायाव जोङो जोंनि बर' हारिनि जानानै जोङो चुमखिखांनाय मोनदों जे बे माने खामानिखौ मावफुंनाय लोगो लोगो जोंनि बर' बिजोंनि इयुना एकेबारे खोमसि आरो बर' बिजोङा जोबनायनि लामायाव थांदों। दा बेखायनो बे माने थांखिखौबो जोङो सरकारनि हेंथायै जोङो माने जोंनि बर' थुनलाइ आफाद जोंनि जिल्ला आफादनिफ्राय जोङो बेखौ माने गोख्रोङै जोङो सोंखारिनाय जादों जे बेखौ माने बे थांखिखौ माने मा खालामनांगौ जोंनि बर' बिजोंनि थाखाय अन्तत बेखौ मा माने दिखांना लानांगौ आरो बेखौ माने बर' बिजोङावनो जोङो फोरोंनाय मोननायनि माबाया जानांगौ आरो बे मोनथाया जानांगौ। लोगोसे आरोबाव बुंबावदों जे बिथांमोना जे हाई स्कुल लेभेलफोराव सेकेन्डारि लेभेलनि स्कुलफोराव जे माने मा खालामगोन थाखो 6निफ्राय जे माने क्लास 12 सिम जागोन आरो बेफोराव गासै माने जिल्ला मा खालामगोन गंबानिफ्राय गंजि माने गंबानिफ्राय 5 खानिफ्राय 10 खानसिम हाई स्कुलखौ मा खालामगोन बिथांमोना इंराजि बिजों खालामगोन होनना बुंदों। जों नोजोर होदों जे जोंनि बर' बिजोङा दिनैसिम गोबां माने जायगायावनो सरकारि स्कुलानो गैया। जिखिनि गंसे गंनै दङ सेकेन्डारि लेभेलनि स्कुल बा हायार सेकेन्डारिफोर बेफोरबायदि स्कुलफोरखौ जुदि इंलिस बिजोङाव खालामजोबोबा जोङो बर' बिजोङा एकेबारे थांना थानाय नङा आरो बर' बिजोंनि थाखाय बा बर' हारिनि थाखाय बे मोनसे एकदमबारे गिदिर माने खैफोद आरो बे मोनसे जोंनि थाखाय दुखुनांथावना जाथाय जागोन बियो। बेखौ जागाय जोङो मिथिना मोनदों जे गोबां जायगायाव माने MLA बा मन्थ्रिफोरनि माबायाव दैदेननायाव बिथांमोना मा फरायसालिखौ बिथांमोना माबाखौ खालामगोन इंलिस मिडियाम खालामगोन बे सेकेन्डारि स्कुलफोरखौ बेखौ बिथांमोना जागाय माने गार्जेन बा मेनेजिं कमिटि स्कुल SMC बा बेफोरखौ लानानै बिथांमोना मा खालामदों मिटिं खालामदों रायजो राजाखौ बुजायदों होनना जों मिथिना मोनदों। दा बेखायनो बेफोर खामानिनिफ्राय जाहाथे सरकारा जानगारना थायो आरो बेखौ दिखांफिनना लायो जों बेखौ जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों दिनै दाबि खालामदों। थुनलाइ आफादा जि माने जोनोम समनिफ्राय 1952 मायथाइनिफ्राय जिखिनि खामानि मावबोदोंमोन बर' हारिनि राव थुनलाइ बा हारिमुखौ फोथांना लाखिनायनि जुदि जोंनि रावानो गैया जायोब्ला गोमालाङोब्ला जोंनि राव हारिया थांना थानायनि बे मोनसे गैखालिया थारमाने जोंनि बर' हारिखौ माने जोंनि दानि आथिखालनि आसाम सरकारा फोजोबस्रांनाय मोनसे बियो खैसार बा फाव फान्दायनाय होननानै जोङो फोथायदों आरो बेखायनो बेखौ जोङो माने थाबैनो बन्द खालामनांगौ होननानै डिमान्ड खालामदों। जों मोनसे खोथाखौ नोजोर होब्ला जों मिथिगौ जे बुहुमनि गोबां देश बा गोबां हादोरा जेरै चाइना जापान बा जार्मान गुबुन मुंदांखा हादोरफ्रा जायफोर हादोरा टेक्न'लजियाव बा बिगियानाव जेसेबांखि दावगालांदों बिथांमोन हादोरा गावनि बिजोंजों गावनि रावजों फरायनानैनो बिथांमोना दावगालांनो हादोंब्ला दिनै जोंनि आसाम सरकारा जोंनि भारत हादरनि गेजेराव आसाम सरकारा जुदि जोंनि बे आसामनि गेजेराव थानाय फिसा फिला हारिफोरखौ जुदि
माने इंराजि बिजोंनि गेजेरजों सोलोंथाइ होनो नागिरोब्ला बे मोनसे एकदमबारे दुखुनांथाव आरो बेयो खैफोद गोनां जोंनि थाखाय। दा आङो बेखौ जोंनि गुबुन गुबुन हारिफोरखौबो जोंनि आसामाव थानाय आङो खावलायनो नागिरदों नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जे जायफोर हारिफ्रा जोंनि बर' बिजों बा जोंनि बर' हारिखौ आलन लानानै बा बिथांमोना लानानै बिथांमोना दावगाबोदोंमोन दिनै बिथांमोनाबो मिथिनाया मोजां, बिथांमोनाबो सांग्रां जानाया मोजां जे गावनि बिजोङा जुदि गैयाब्ला, गावनि राव हारिमु थायाब्ला जों हारि हिसाबै सिनायथि थानाया गोब्राब जागोन, जोंनि हारिया जोबलांनाया बेयो माने सैथो। दा बेखायनो जोङो बेफोर माने माबाखौ जिथु माने सरकारा जिखिनि आयेन बा जिखिनि माबाखौ बिथांमोना दिनै दाफुंदों बेखौ बिथांमोना थाबैनो सानखांफिननांगौ आरो बेखौ गोदान माने डिसिसन गोदान मोनसे थांखि लाफिननानै बिथांमोना जोंनि बर' थुनलाइ आफाद बा जोंनि बर' फरायसा आफाद जोंनि हारियारि संगठनफोरखौ बिथांमोना सावरायनानै फोथायनाय लाखिनानै सावरायनांगौ आरो सावरायनानै बेखौ मोनसे मोजां परिबेसनि गेजेरजों जों माने मोजां डिसिसन मोजां मोनसे सलिउसनखौ लाबोगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो बेखौनो जों दिनै नैबे प्रेस मिडियानि गेजेरजों जोङो आसाम सरकारखौ जोङो दाबि खालामदों।